गिबियावनो गासिनसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावग्रोनानै वी आर बर' इउटुब चेनेलाव बरायबाय। आं दिनै नोंथांमोननि थाखाय सानडे कमेन्ट बक्स लानानै फैलायबाय। बे सानडे कमेन्ट बक्सआव सोर सोरना कमेन्टआ फरायजाखो मा फिननाय होखो नोंथांमोना सम दङब्ला स्किप खालामालासिनो नायलांदो। अब्ला फैदो गोबाव खालामालासिनो आं भिडिअखौ जागायलांनोसै। गिबियावनो दङ सुमान्ति बसुमतारी। ओरैबायदि मोजां मोनो आं नोंनि डायलगखौ फंबाय फंबाय जागोन नामा इयो बुंबाय जादों आरोना फंबाय। गोजोननाय थाबाय सुमान्त बसुमतारी आंनि गोसो गोरबोनिफ्राय। पुथुलि बसुमतारी दख'ना क्रिएसन इउटुब चेनेलनिफ्राय नाइसा फंबाय गोजोननाय थाबाय आब'। बेनिफ्राय बिनाता ब्रह्म मोनसे खोथा पारमिसनखौ माबोरैहाय बिहरो अननानै खोन्थाहर। माने भिडिअ कपि खालामनायखौ होनदों आरो ना। माने ना भिडिअखौ पारमिसन लायाब्ला सोरबा कपिराइट स्ट्राइकबो हरनो हागौ ना। ओंखायनो कपिराइट स्ट्राइक हरि माने हरनाङाथों माने हरनायनि सिगांनो बेखौ पारमिसन लानाया गोनां। पारमिसनखौ बोरै लायो होनबा एबाउटआव सोरबा फेसबुक लिंक होना दोनो, टुइटार, इन्सटाग्राम, बेनिफ्राय बिदिनो जिमेल बिदिनो कन्टेक्टनि दोनो आरोना। बेयाव थांनानै पारमिसन बिबानो जाबाय। आं नोंनि भिडिअखौ एसे क्लिप सालायनि बे क्लिप सालायनायाव नों कपिराइट स्ट्राइक हरनाङा एबा नोंनि पारमिसन लानि आं होननानै होनबानो जाबाय। बेयो जुदि पारमिसन होयो नों होदो, जुदि पारमिसन होआलासिनो नों अख्रायैनो जुदि होयोब्ला बे स्ट्राइक हरनो हागौ ना। स्ट्राइक हरोबा नोंनि चेनेला उनाव डिमनिटाइजबो जानो हागौ, हयथ' जेनेबा मनिटाइजनि लामायावबो थाहैया जानो हागौ। बेनिफ्राय मा जागोन स्ट्राइक हरोब्ला बे भिडिअखौ नों दानथारनो गोनां जागोन। जै नों भिउ मोननायनि उनाव जुदि दाननांगौ जायोब्ला नोंना भिउसआबो खमायबाय नङा होमबा। दा बेफोरबायदि आरो बेनिफ्रायथ' आरो आं माथो बुंबावनो ना। नोंथांमोना जुदि एसेबां माबायोब्ला होथारनोब्ला बेफोरबायदि कपिराइट नन कपिराइट माबा मिउजिकफोरबो थायो बेफोरखौ होनो हागोन आरो ना। राहुल आर बर' गुड गोजोननाय थाबाय ब्र'। दिपेन दैमारि नाइस भइस एन्ड गुड सं गोजोननाय थाबाय। मायो सजेन्द्र ना सजेन्द्र बसुमतारी जोबोद मोजां जादों फंबाय। फंबाय नोंनि बुंनाय खोथाया गोजोननाय थाबाय। आं बे इउटुब चेनेलनि बागै बुंदोंमोन बेयाव होनहरदों बिथाङा। सोर गेदेर सोर उन्दै आं नोंथांमोननि प्रफाइल गैयिफोरखौ आं सोमोन्दो लानोबो हानाय नङा। माने माबोरै गिदिर ना उन्दै मिथिया माबा उन्दै होनफ्लांगोन गेदेर होनफ्लांगोन बेफोरबायदि उसुबिदा जायो नोंथांमोना प्रफाइल दोननायफोरा। बेनिफ्राय मडुस कन्टेन्ट्स बिनानावनिसिम गोजोननाय थाबाय। नाइस आदा बुंहरदों बियो बिनाबो चेनेल दङ मडुस कन्टेन्ट। बयबो सापर्ट खालाम सापर्ट होलाय। दैमु दैमारि आदाया मोनबाय माने बेयाव रिप्लाइ दं आरो ना। ओमफ्राय जेनेबा फैसाखौ सोंहरदों मनिटाइजेसन जानायखौ। मनिटाइजेसनालाय जाबाय जानायालाय ओमफ्राय बिदिनो डलारसो हाबो नालाय। दाथ' आरो गुगोल पिन फैबावनांगौ। गुगोल पिन फैनायनि उनावसो बेंक एकाउन्ट लिंक खालामनांगौ नङा होमबा। दा बेफोर प्रसेसा उनाव जालांबाय थासिगोन। ओरैनोथ' मनिटाइजेसन जाबाय उनाव मा जाहैगोन मिन्थिया आरोना फिउचारखौ। दैमु दैमारि बिनाबो चेनेल दं बारु बेखौबो अननानै साबसक्राइब खालामना हो। बिथाङाबो भिडिअ लाबोयो नोंथांमोना मदद होलाय गासिबो नङा होमबा। मिस्टार सोमदोन बसुमतारी लाइक गोजोननाय थाबाय नोंथां। दैमारि ब्लग मिक्स आदानि चेनेला मनिटाइजेसन जाबाय नामा आदा? औ जाबाय। ओमफ्राय नोंनाथ' आरो जाबाय होननाय खोनादों नोंनिखौबो। ओमफ्राय दैमारि ब्लग्स मिक्स बिनाबो चेनेल दं। नोंथांमोना जुदि बिथांनि कन्टेन्टखौ मोजां मोनोब्ला साबसक्राइब खालामना हैदो। बिथाङा ब्लग भिडिअ टेकनिकेल भिडिअ बेनिफ्राय बिदिनो कभार भिडिअ बायदि लाबोयो आरो नोंथांमोना गोसोब्ला बिथांखौबो मदद होनो हागोन। अननानै मदद खालामहैदो बर'जों बर' नङा होमबा। बेनिफ्राय आर बसुमतारी गुड आदा गोजोननाय थाबाय। आर बसुमतारी जोबोद गोजोननाय थाबाय आदा मार हिट आदा बेबायदिनो नाजालांबाय था थांखिसिम सहैनो हाथों गोजोननाय थाबाय। अनसुं रादाब लाइक गोजोननाय थाबाय। सोर सोरना चेनेल दं आं मिन्थिया। आंनि चेनेलखौ सापर्ट खालाम होनबासो आं चेनेल दं होनना चेक खालामो दै। ओरैनो कमेन्ट हरबा आं साबसक्राइब खालामहैनो माने मिन्थिया आरो ना चेनेल नामा। बेनिफ्राय राहुल आर बर' नाइस भइस गोजोननाय थाबाय।
एस बसुमतारी आरो इयो खारनाय हिन्जावखौ फट' होनांगौ फ्रेन्ड इउटुबाव सोर बेलाय बबे जायगानि मुङा मा अके प्लिज गिभ इट आप कन्टिनिउ गोजोननाय थाबाय माथो बुङो आरोना खारनायखौलाय आरो ओरैनो डायलगैसो बुंदोंमोन आं खारनायाथ' धेर दं माबा सोरनि फट'खौलाय सोर मा होलायलायनो ना बेनिफ्राय पुर्निमा गयारि नोंनि मेथाइ रोजाबनायखौ खोनासंनानै मिनिनानै थैनोसै आं आदसा इन्टारेस्टिं कमेन्ट आरो दै गोजोननाय थाबाय दै एन्टारटेनमेन्ट नालाय जेनेबा मिनिनाय आरोना मिनिनाया रागाखौ गोरलैनो फेजेननो हायो नालाय बेफोरनो आरो बेनिफ्राय नेक्स्टआव दङ सानसुमै हाबाब मिनिफ्लांबाय आं गोजोननाय थाबाय जेनेबा बिनाता बिनेता ब्रह्म मोजां जायो थ' खननाया गोजोननाय थाबाय प्रब्लेम बेनिफ्राय रत्ने बसुमतारी मोजां फंबाय गोजोननाय थाबाय पुर्निमा गयारि जोबोद मोजां जादों सुपार हिट नाब्ला मायो भाइ जागौमोन नामा गोजोननाय थाबाय पुर्निमा गयारि आयौ नाब्ला होनलायथारबाय आंखौ नाब्लाखा दे जेबो नंखाया आं बाजाया देउरि स्वर्गियारि हिट गोजोननाय थाबाय निसा स्वर्गियारि अफिसियेल इउटुब चेनेलनिफ्राय लाभ रिएक्ट गोजोननाय थाबाय निसा स्वर्गियारि गुड हेन्ड वर्क ग्रेट ना लाइक गोजोननाय थाबाय सानसुमै थाइजौ नङा खोमा माथो थाइजौ बादिखौनो नुवा मानोना इयो थाइजौआनो खिन्थु एसे बुख्रा होबाय नालाय थाइजौ बायदि नुवाखै नोंसोर आरो नायनो होनबाय नालाय आं लाभ खालामनानै खिन्थाबाय थाइजौ माबायो थाइजौ बिलाथि ना मा होनो बोसोराव खननै थायो इ थाइजौआ आर बसुमतारी राइट गोजोननाय थाबाय आर बसुमतारी आदा मेथाइखौ थाबैनो लाबोदो थाइजौ बिलाथिसो माथ' आदा आन्द्रा मा बुजिलाय लांदिया नोंगौ थाइजौ बिलाथि होनोथ' आरो इखो राहुल आर बर' फोरमायनायनि थाखाय साबायखर थाबाय बे इउटुब चेनेलनि फारसे आरोना हेकारफोरा माबायदि लिंक हरो बे लिंक हरनायखौ नोंथांमोना क्रम ब्राउजाराव थांनानै वाइटि इउटुब स्टुडिअ नोंसोरो ब्लक खालामना लादो आंबो खालामबाय बारु ओमफ्राय सिगां नोंसोरनो खिन्थानो थाखाय आं बेफोरबायदि भिडिअ बानायबाय माने बेफोरबायदि फैयो होननानै ओमफ्राय आंबोथ' फार्स्ट समाव मिथियामोन नालाय ओमफ्राय नोंथांमोननो खिन्थाबाय आरो दै इमान खस्थ' खालामो भिडिअ बानायो मालाय हेकारफोरा लांनानै मालायनो ग्राव फानहैगारगोन ना चेनेलखौ नाम सोलायनानै दा बेफोरबायदि आरो राहुल आर बर' मोजां मोनदों नामा औ सुस्मिता बर' फोरमायनायनि थाखाय साबायखर आदानिसिम गोजोननाय थाबाय दे मिन्थियाबा सोंलाय आंबो मिन्थियैखौ नोंसिनाव सोंगोन बेबाबि सोंलायलायनांगौ बेखौ गाज्रि मोनलायनो नाङा मायो जहुदा नामा जसुदा बर' नामा मोजां जादो आबा गोजोननाय थाबाय लिरनाया एसे माबा थालाङो नालाय मिथिलाय लाङा आङो नै अनसाय गयारि बिदि चेनेलखौ बेलेगनाव लिंक जेनेबा चेनेलनि लिंक हरोब्ला कमिउनिटि गाइडलाइन्सनि स्ट्राइक मोननो हागौ हुसियार बिनाता ब्रह्म जोंनि न'नि मानसिफोर एबा बिदा फंबाय बिब' बिनानाव गोजान थायो बेनिफ्राय बिसोरो भिडिअ मोनसेखौ खेबथाम खेबब्रै सार्च खालामना नायो माबाफोर जागोन नामा खोन्थासाय बे मोनसे जोबोद मोजां आरोना इउटुबारफोरनि थाखाय नाय जुदि इउटुब चेनेल खुलिनानै रां मोननो नागिरदोंब्ला बेफोरखौ जेनेबा रुलफोरखौ मानिनांगौ जायो फार्स्टआव नोङो भिडिअखौ फार्सेनिफ्राय नायोबा मोजां माने जेनेबा दानला दानलिबाथ' ओरैनो भिउल'सो मोनगोन खिन्थु वाच टाइमा बारायनाय नङा ओंखायनो फार्सेनिफ्राय लगायखादो टाइमाबो वाच टाइमाबो बारायबाय ओमफ्राय नायनायबो जाबाय ओमफ्राय बाराय दानला दुनला खालामोब्ला बे माने मनिटाइजेसन अन जानायनि उनाव इनभेलिड क्लिकबो मोननो हागौ माने इनभेलिड क्लिक जालांबाथाय नोंनिया डिमनिटाइज जागोन आरो दा बेफोरबायदि मनिटाइजेसन जानायनि सिगां गावनि मबाइलावबो गावबो नायनो हायो ओमफ्राय बाट उनाव नायनो हाया आरो दा बेखिनियावनो आं मोनसे बाथ्राखौ बुंनो लुबैयोना दा मोनसे आं नोंनो जेनेबा होबाय बिनाता ब्रह्म नोंनो आं मोनसे
जेनेबा प्रडाक्ट होबाय बे प्रडाक्टखौ आं नोंनियाव एड सालायनानै माने मानसिफोरा बायथों होननानै एड सालायगोन ओमफ्राय फैसा होगोन आं नोंनो ओमफ्राय नों गावनो जुदि नायनानै एड्सखौ नायबाय थायो फैसाया नोंनावनो हाबबाय थागोन अब्ला आं नोंनो प्रडाक्टखौ फानहोनायनि मा लाब जागोन दा बेफोरबायदि आरो खोथाया आं एगजामपोल होबाय आरो बेफोरबायदि ओंखायनो सासे मानसिनाव जाय चेनेलखौ सालायो बे नायैयानो मोजां आरो दै ओमफ्राय खाथिफोरावबो नायनो नाङा न'खर गंसेयाव नायनो आरो एसे गोजान गोजान नाय खिन्थु बेफोरबायदि खाथियाव नायोब्ला इनभेलिड क्लिकआ मोनखायो आरो दै आरो गिदिर गिदिर इउटुबारफोराबो होनखादों बे नंगौ बेयाव ओमफ्राय कमिउनिटि बे टेब्सफोराव जेनेबा पस्ट मानसिफोरा नुयो आरो बेफोरबायदि होननानै एन के राजा टप 3 सुपार वेलकाम ब्र गेरेमसा ब्रह्म नाइस भिडिअ ब्र गोजोननाय थाबाय गुड नाइट सानसुमै गुड नाइट होनहरदोंमोन इयो पस्ट होनायाव सानसुमै हाबाब आंहासो खुदै गना हाथाय खैलायबाय सयथिबो बिदि जाना देखायो आरो लाइभ होनानै ओरैनो देखायबाय आरो जास्ट माने गाज्रि मोननो नाङा दे बड' एमके ब्लग मोजां जादों प्लिज अननानै आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना हो आं साबस्क्राइब खालामखांबाय सिगांनो नों हरनायनि उनावनो आं साबस्क्राइब खालामखादों दे ओमफ्राय नोंनाबोथ' चेनेल दं बिथांनिखौबो बयबो साबस्क्राइब खालामना हो आंनि साबस्क्राइबारफोर आंनि सापर्टारफोर दमब्रुधर बरिया जादों बन्दु आरो बानायबाय था गोजोननाय थाबाय बड' हार्ड हेन्डवर्क थिगानो जाबाय गोजोननाय थाबाय बोहैथि लाब्रे गोजोननाय थाबाय सानसुमै रायडियर गोजोननाय थाबाय राहुल आर बर' आं जानो हानाय नङा बिजनि हालाम लाइक गोजोननाय थाबाय राहुल आर बर' सुपार राहुल आर बर' बेखौ आं जाया राहुल आर बर' गुड मर्निं होननानैथ' सिगांनो रिप्लाय हरखांबाय राहुल आर बर' केयारफुल ब्र गोजोननाय थाबाय आं ब्लगबो खालामबाय बेफोरबायदि लिंकबो हरनो हाला बेलेगा इदि आरो दै टेनसन गैला देतसुं बसुमतारी बिलाजि रोंला फंबाय आद्राखौ दोनथ'बाय आं माथो बुंबावनो ना बिएन प्रेजेन्ट होबाय था फंबाय असायब बेफोरखो गोजोननाय थाबाय असायब ना दिपेन बसुमतारी गुड मर्निं ब्र गोजोननाय थाबाय कमेन्ट हरनायनि थाखाय आं रिप्लायबो हरखाबाय लाजिनाय दंबा बिदि होनजाबाय थानो हानाय नङामोन ब्र गाव गावनि लाइफखौ जेबो बुजि रोङाखै रोङैया बुजिखाया रोङा लिरनायफोरखौ बारा बुजिलाय लाङाखै आं नायनायफ्रा रावखौबो गवाबालानो थानो हानाय आयु नायनायफ्रा रावबो खुदै गवाबालानो थानो हायाखै आबौ लिरनायफोरखौनो माबा माबि लिरना हरो गावस्रा आयु फरायनानै आंबो माबा भेलखा जालाय लांबाय सानसुमै मजादा फारदिनाल बसुमतारी गोथाव जागोन ना मोजां जानो दैमु बसुमतारी खुदै गलायलायबाय फंबाय बहा मोननाय जि गोथाव जाखाबाय खुदैना गोदैना गोखै थाइजौआ नै आसो भेलखा जालाय लांबाय नोंसिनि कमेन्ट नायै गोखैसो जुवेल हिन्जावनिसो गाराङानो माथो हा आरोयो हिन्जावनि गारांजों खनदोंमोन आरो मायो सजेन्द्र बसुमतारी बेनो नामा नोंनि भिडिअ'आ फंबाय बिदिनोसै आरो माथो बुंनो सजेन्द्र फंबाय नोंनि जानायखौलाय माथो नायबाय थानोसै नामा नों नै मा लिरो बुजिलाय लाङा माबा माबि लिरो रंजालु बर'
नोंगौलै ब्र गोजोननाय थाबाय नेरसोन औवारि बरिया भाई गोजोननाय थाबाय मा थाइजौ आदा बिलाथि थाइजौ बिनय बर' बैथि दैसा लाभलि रिएक गोजोननाय थाबाय बैथि दैसा जाफेरनायाखै ए पुर्निमा गयारि हाहा बे जेनेबा गाबनायनि आरोना इम'जि गोजोननाय थाबाय पुथुलि बसुमतारी दख'ना क्रिएसन जि मोजांनो मेथाइ खनो फंबाया गोजोननाय थाबाय आंथ' बर' फिल्मफोरखौनो फायखानायावसो नायो हेडसर जेबो अर्थ गैला बर' फिल्म बर' कमेडिफोरा माथो बुंबावनो आयो आजिखालिथ' आरो भिडिअ कमेडिफोरा एकदम माने मान सनमान जानायनिसो खाथार आरो बेलेग कमेडिखौनो नागिरना मोनथारला इसोरो बे टाइगारखौ होनांगौ आयु होनांगौ बेफोरबायदि अर फोजोंग्राखौ नङा होमबा है इदि होनना होलाबायगोन दा हामा रिंकु सरगियारि नाइस मामा आंनि गोजोननाय थाबाय रिंकु सरगियारि किति ब्रह्म थै मा किति ब्रह्म जाखो किति बर'सो सं माखौबा नायदो माखौबा फरायहरदो आंबो लाइक लाब्रे गोजोननाय थाबाय मायो आन्दौ ब्रह्म मायो आन्दाव ना नोंगौ आदा गोजोननाय थाबाय फरायनायफ्रा माबा माबि जालाङो खिन्थु आंनाबो बिर ब्रह्म नोंगौ नों बुंनाया थार आदा गोजोननाय थाबाय दे नाब्ला फंबाय मेथाइ रोजाबदोलाय खनसे स्रायनो दे मेथाइखौ नोंसोर नायफिनदो भिडिअ आं होखाबाय माजर मुसाहारि बिखौ मायो बखौ ना मायो बिखौ जागोन नामा बख'ग्रा कमति बोरैबा लिरोना देनां गाव आं साननाय मथे बिटिआर मा लिरा आं बुजिलाय लांदिया खिन्थु बैथि दैसा नो अफेन्स प्लिज आइ थिंक दिस इज ए गुड इनिशिएटिभ सापर्ट खालामनांगौ होनना आं सानो बयबो बिसिनि डिसिसनखौ औ सापर्ट खालामनांगौ राहुल आर बर' भेरि गुड गोजोननाय थाबाय सोमदोन बसुमतारी नंगौ नोंथां नों जेनेबा नोंथांनि बाथ्राया थार गोजोननाय थाबाय ओमफ्राय थार बाथ्रा बर' गोजोननाय थाबाय डेट्स ट्रु थेंक इउ बैथि दैसा बिलिफां दैमारि वेलकाम ब्र' गोजोननाय थाबाय सन्जय गयारि बड'लेण्ड टाइगारा सासे दख'ना गानग्रा हिजिरासो बियो आयो नंगौबो दां एकदम राइट आदा आं प्राउड इउ गोजोननाय थाबाय सन्जय गयारि ओमफ्राय समबारु बसुमतारी हेलौ आदा मोजां ना औ मोजां कमेन्टआथ' सिगां रिप्लाय हरखांबाय आं बार' समबारु बसुमतारी मा ओंख्रि जाखो आदा ओंख्रिया बे कमेन्टखौबो रिप्लाय हरदिया माथो आंना रिप्लाय हरफिनदिया बार' आं बावगारदों मा नायसनदिया सन्जय बसुमतारी मोजां जादों गोजोननाय थाबाय रुने दैमारि गुवार निउस मायो गर निउस साबसक्राइबार ब्र' गोजोननाय थाबाय वेलकाम आंनि चेनेलाव आंबो साबसक्राइब खालामगोन नोंथांमोना चेनेलनि नामखौ हर हेशटेग मारिनानै चेनेलनि नामखौ हो डाइरेक्ट मोनहैखागोन होमबानिया बैथि दैसा नाइस गोजोननाय थाबाय अल मिक्सार हाय वेलकाम ओमफ्राय बिरखां गयारि 5 days एग' जेनेबा जाबाय आरो 5 daysनि गुड नाइट फंबाय थेंक इउ फंबायनिसिम गोबां रोजा रोजा गोजोननाय थाबाय थेंक इउ गोजोननाय थाबाय एस बड' क्रिएसन वेलकाम आर बसुमतारी आदा खासेवखौ नों जागोन ना जाफेराखै आं जाफेरबाय जानायालाय खिन्थु एलार्जि जायो आंनाव ओंखायनो जाथ्रा ओंखायनो जाला राहुल आर बर' आंनियानो बुरजा कमेन्टआ कमेन्ट हरबाय नालाय बुरजा जागोन आरो बेफोरबायदि बुरजा कमेन्ट हरनायनि थाखाय एकदम रोजा रोजा आंनिफ्रायबो साबायखर नोंथांमोननि बेफोरबायदि कमेन्ट नुबाथाय आं एकदम भिडिअ खालामनो हावदाव जाथारो मर्निं आदा जोबोद गोजोननाय थाबाय बेबायदिनो भिडिअ होबाय था गोजोननाय थाबाय सानसुमै
माने सानसुमैसो खोमा दै बे आं बेखौनो सानसुमै होनबाय थायो सेनसुमै माबा लिरनायफोरखौ आं सोरनियाबा ग्रोब ग्रोब जाहैया ना बुंनायफ्राव उच्चारना माने गाराङा बेलेग बेलेग जानो नागिरो आरो ना सन्तोष ब्रह्म राइट ब्र खायसे बर' सिख्लाफोरा गुबुनाव थांना गुबुन हारिजों हाबा जायालासिनो गथ' खाङो इनिफ्राय गारजायो बेबो मायो हारसा हौवा जागोन आयो हारसा हौवाया हाबा जाबावनायसो हिनजाव गोनां खाजोंसो गोसो थोलायो यौ माथो बुंनो मा हिनजाव गोनां गथ' गथाय गोनां बे गोसो थोलायनाया बे सेंग्रा सिख्लानि थाखायल' बेखौनो लांफानानै आरो हाबा जानायनि उनाव गेलेफिननो नागिरो खेलाखौ मोजां मोनलायनाय खेलाखौ दा बेफोरबायदि गेलेनायखौ ज्राब गारनांगौ हाबा जाबाय नालाय नङा होमबा गाज्रि थायो इदिनो गोबां दं सोरखौथो मा बुंनो आरो बुंबा दाय जागोन दानो लिभिस्टन दैमारि जै आदा गड ब्लेस इउ जा गाहाम मोनदों आं नोंनि बुंनायखौ गोजोननाय थाबाय सेनसुमि मासे मोजां डायलग होनो रोंगौहाय नोंथांनि मोखां नुबानो मिनिनो ओंखारो गोजोननाय थाबाय दे बोहैथि दैसा लाब्रे गोजोननाय थाबाय राहुलार बर' भेरि गुड आरबि गेमार्स गोजोननाय थाबाय दिनै कमेन्टआ एसेनोसै जोब्बाय आं माथो बुंबावनो आं नोंथांमोननि जाबायदि मदद मोननानै आंनि चेनेला ग्र' जाबाय आं एकदम बिराद गोजोननाय मोनो इयुनावबो नोंथांमोना सापर्ट होबाय था आरो आं गिबियावनो सिगां बुंखांखाबाय आरो आं बारे बारे बुंनो लुबैयो आं बेयाव माब्लाबा टेकनिकेल माब्लाबा कमेडि माने एन्टारटेनमेन्ट माब्लाबा ब्लग भिडिअ माब्लाबा मटिभेट भिडिअ लाबोयो नोंथांमोननि थाखाय गोनांब्लासो नाय होनखायो आं बुंखायो खिन्थु आनसाबस्क्राइब खालामथारनाङा दै हमना ला आं दिनै एन्टारटेनमेन्ट लाबोबाय एन्टारटेनमेन्टआ नोंनि थाखाय मोजां नङा एबा नों सुखुवा अब्ला नों खालामथ'नांला जेनेबा नायथ'नांला जेनेबा आरो बेनिफ्राय माब्लाबा नोंनि थाखाय गोनांब्ला नायदो इदि आरो आंबोथ' आनसाबस्क्राइब खालामखाया मानसिफोरनिखौ आं बुंहरखायो आंनाव आनसाबस्क्राइब खालामनायनि हुदा गैया आं साबस्क्राइब खालामबाय आरो खिन्थु आनसाबस्क्राइब खालामनो लुबैया आङो दै दिनै एसेनोसै नेक्स्टआव नेनानै थादो जै हिन्द